हेलौ लोगोफोर, गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दा आङो भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांनि भटार आइडिया साबमिट जाखांबायमोन, नाथाय नोङो नोंनि गोरोन्थि थानाय नामखौ नोङो सुद्रायफिननो हायासै। अब्ला नों बोरै सुद्रायनो? अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोङो आरामैनो सोलोंनानै नोंनि गोरोन्थि थानाय मुंफोरखौ सुद्रायनो हागोन। बेखिनियानो। जों बारा गोबाव खालामलिया भिडिअखौ, अब्ला थौदो। भटार आइडिखौ भेरिफिकेसन खालामनो थाखाय बोरै आइडि बानायो बेनि थाखाय आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होगोन। दा आङो नैबे फोजाखां भाइनि जि फेमिलिनि साबमिट जाखानाय भटार आइडि बेखौ आङो नाम सुद्रायनो नागिरदों। दा बिथाङा आंनो आइडिखौ हरखादों। बिथांनि आइडिखौ आङो लगिन खालामगोन। लगिन खालामनाय लोगो लोगो बेखौ आइडिखौ आङो लगिन खालामनोसै। लगिन खालामनायनि उनाव बिथांनियाव फैगोन। आङो लगिन खालामबाय। लगिन खालामनायनि उनाव इलेक्ट'रिक भेरिफिकेसन प्रग्रामाव हाबबाय। ओमफ्राय हाबनाय लोगो लोगो जोङो फेमिलि लिस्टिंखौ नायग्रोगोन। फेमिलि लिस्टिंआव बेखिनिया साबमिट जाना दंजोबो। नैबे साबमिट जाना दंजोबो। दा बिसिना गोरोन्थि दङ। फोजाखां ब्रह्मा जाना दं आरो बिमानिया बसुमतारी जाना दं आरो बिफानिया बसुमतारी जाना दं। दा जोङो बिथांमोननिखौ जोङो सुद्रायगोन। अब्ला जोङो बेखौ मा खालामनांगोन? बेबो बसुमतारी जाना दङ। बेखौबो जों सुद्रायनांगौ। बे मोनजिल ब्रह्म जानांगौ, बेबो बसुमतारी जानानै दङ। बेखौ जों सुद्रायनांगौ। दा बेयाव मोनसे एड खालामबावना दोनखानाय बिसोरो, बेखौ रिमुभ खालामनो हानाय नंला आङो। गावसानो एड खालामखादोंमोन। ओमफ्राय आंनो आइडिखौ हरनानै सुद्रायफिननो होदों। दा आङो सुद्रायनो लादों। बेखिनिया जाखाजोबनाय। अलरेडि कमप्लिटेड होनना देखायखाबाय। दाना जोङो बुमाव थांफिनसै। गोरोन्थि थानायखौ सुद्रायगोन दा बे गोरोन्थिखौ बोरै सुद्रायगोन? दा जोङो बेयाव थांसिगोन। कारेक्सन इन पार्सनेल डिटेल्स बेयाव हाबनांगोन जोङो। बेयाव हाबनाय लोगो लोगो सेल्फ ओमफ्राय फेमिलि। दा नोङो माखौ मोनसेखौ बानायग्रोनो? सेल्फनिखौ बानायग्रोनो ना फेमिलिखौ बानायग्रोनो? अब्ला जोङो फेमिलि बा फेमिलियाव क्लिक खालामनानै नेक्स्ट थुना होबानो जागोन। खिन्थु जों दा सेल्फनिखौ बानायग्रोनोसै। सेल्फनिखौ नेक्स्ट खालामबाय। दा बेयाव फैखाबाय। दा जोङो लेंगुवेजखौ चेन्ज खालामना लाबाय। हिन्दी खालामबाय बा इंलिस खालामना लानो हायो। स्टेटखौ होबाय आसाम, डिस्ट्रिक्ट होबाय बिश्वनाथ। बे जोंनिया इलेक्सन कमिसननि माबाया बिश्वनाथ जाबाय। बेनि उनाव नोंनि भटार आइडियाव मा नेम दंमोन बेखौ लिरनांगोन जों दा। फोजाखां ब्राह्मा बिदि जाना दङ। दा जों ब्राह्मा बिदि लिरनांसिगोन। बिदि लिरनांगोन। फोजाखां आसामिसावबो लिरना होनांगोन, नङाबा एक्सेप्ट खालामनाय नङा। आसामिसावबो लिरगोन फोजाखां लिरबाय। उनाव बिनिया ब्राह्माया बर्मा जाना फैदोंमोन। बे बर्माखौनो लिरनांगोन बेयाव। बर्मा जाना फैदों। बर्मा लिरबाय। बेखिनिया जाबाय। दा नैबेयाव भटार आइडिनि खिथु उनाव थानाय पार्ट नाम्बारखौ होनांगोन। बेयो पार्ट नाम्बारा 60, सिरियाल नाम्बारा 74। बिनि उनाव इफिक्स नाम्बार भटार आइडिनि बेखौ होना आं कपि खालामना लाखादोंमोन। दा इयाव नेमखौ सुद्रायनांगौ। बिनि उनाव नेमखौ सुद्रायनांगौ। ओमफ्राय नेम रिलेटिभ ओमफ्राय एड्रेस, बे मोनथामखौ सुद्रायनांगौ। क्लिक खालामनानै लाबाय। दा बेयाव जों मा नामा रियेलमोन बेखौ लिरनांगोन। दा फोजाखांखौ लिरबाय आङो। बेयाव फोजाखांखौ लिरनांगोन। आसामिसाव लिरनांगोन। फोजाखांखौ लिरनोसै। लिरबाय। फोजाखां लिरबाय। बिनि उनाव ब्रह्म, एबार ब्रह्म रियेलखौ ब्रह्म लिरबाय। बेयाव हारसानि ब्रह्म ओंखारखाबाय। दा जोंनिया स्ट्रिट एरिया जोंना धेमाजुलि गोलैयो। धेमाजुलिखौ होबाय। गामिया माइनाव फोथार होबाय। आसामिसावबो लिरनांगोन माइनाव फोथार होननानै। माइनाव फोथार जाबाय। धेमाजुलि। ओमफ्राय पस्ट अफिसा जोंना बालिसां। पिन नाम्बारा 74174 बेखौ होबाय। बालिसांखौबो जों लिरफिननांगोन।
बालिसाङा जायाखै बालिसां बिसिना होना लाबाय जेबो गैला मोनजिल दाना रिलेटिभ नेमा मोनजिल ब्रह्म बसुमतारी दंमोन ब्रह्म जाबाय मोनजिल ब्रह्म मजिल जाना दं मोनजिल ब्रह्मआ ओंखारखाबाय दानिया जोङो एड्रेस प्रुफ मोनसे होनांगोन बिनि थाखाय पासबुक दंखायो पासबुकखौ आं होबाय टाइप अफ डकुमेन्ट्स बेखौ होनाङो ओमफ्राय जोङो पासबुक दंमोन पासबुकखौ होखाबाय बेनि उनाव टाइप अफ डकुमेन्ट्स बेंक पासबुक ओमफ्राय जिखुनु नोंनि नाम सोलायनायनि थाखाय पान कार्ड होबाय बिनि उनाव फन नाम्बारखौ होना होबाय फन नाम्बार होनानै नोंनि प्लेस जेराव नों साबमिट खालामदों बे साबमिटखौ होना होबाय केपसाखौ होना होनानै गासिखौबो नायजोब्बाय दाना जोङो सुद्रायनायखौ जों नायजोबनोसै बेनि उनाव नायना लाखाजोबनि मायाव गोरोन्थि दं मायाव गोरोन्थि गैया खनसे नायफिननांगोन खनसे साबमिट जाखांबाथाय जानाय नङा बेनिखायनो जोङो मोजाङै खनसे नायफिनजोबनांगोन आरो दा बेखौ नायजोबखाबाय अलरेडि जोङो नायजोब्बाय बिनि उनाव जोङो अके दंजोबो बिनि उनाव साबमिट होनाय लोगो लोगो नैदि मोनसे फैबाय भिउ साबमिटआव दा बेखौ जोङो PDF खालामना लागोन फोजाखां ब्रह्म बैयाव फोजाखांमोन बोरमाया ब्रह्म जाबाय हिमाजुलि बे जाबाय दा जोङो PDF खालामना लानोसै सेभ खालामबाय फोजाखां लिरनानै बिनि फाइलखौ फोजाखां लिरबाय PDF जाबाय दा PDFखौ जोङो नायहैनि बेयो सेभ जादोंना जायाखै जाबाय अपेन खालामना नायबाय बेयो जाबाय दानिया अलरेडि जाबाय नालाय दानिया साबमिट होना होनोसै साबमिट होनाय लोगो लोगो जोङो साबमिट होना होबाय साबमिट होनाय लोगो लोगो नैबे फैबाय रेफारेन्स नाम्बारा जोंनो थेंक इउ फर इउर साबमिटिं फ्रम अन NVSP इउर फ्रम रेफारेन्स ID होनना बुंदों बे ID नाम्बारखौ नोङो दोननांगोन बेनि थाखाय बेखौबो PDF खालामना दोननो हायो जों दा ट्रेक स्टेटास नायनो हायो आरो बेजों जानिखि रिसिप्ट मोनगोन बे रिसिप्टखौ जोङो बे BLOनो हैनांगोन होमबानासो बैयाव जोङो भेरिफाइ जानानै एक्सेप्ट जाहैगोन आरो दा जोङो ब्राह्मायानो थागोन बियो फोजाखां ब्राह्मा नाथाय बैयाव एक्सेप्ट जाहैबासो ब्रह्मा जागोन आरो नैबे दा बेखौ जोङो PDF खालामना दोननांगौ नैबे रेफारेन्स नाम्बारा बेयो गोनांथिथार ओमफ्राय जोङो BLOनोबो हैनो हायो बेखिनियानो भिडिअ'आ दा जोङो फेमिलिनिखौ बोरै बानायो बेनि ससे दिन्थिनि जों फेमिलियाव बेयाव क्लिक खालामनानै नेक्स्ट खालामना होबानो बेयाव जायो आरो दा जोङो CQG नाम्बारखौ होदो फेमिलिनिखौ बा नोंनि आइडिनि रेफारेन्स नाम्बारखौ होनानै होदो बेनि उनाव नोङो थुनानै नेक्स्ट खालामनानै दहाय जेरै साबमिट खालामबोदोंमोन बेबायदिनो साबमिट खालामबोनो हायो आरो खिन्थु PDFखौ नोङो थाबैनो सेभ खालामनानै ला नङाबा बेखौ रिसिप्टखौ मोननो नागिरा बेनिखायनो PDF खालामनानै लाखानांगौ आरो रेफारेन्स नाम्बारखौबो नों PDF खालामनानै लाखानांगौ दा बेखिनियानोमोन भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार खालामदो जाहाथे बिथांमोनाबो बुजियो आरो गावबा गावनि भटार आइडिखौ भेरिफिकेसन खालामना लानो हायो दिनैनि थाखाय भिडिअ'आ बेखिनियानो गोजोन्थों।